जों दा साहारबारि हाग्रानि लामाजों थाबायगासिनो दङ। जों हाग्रा गेजेरजों थांगोन। हाग्राखौ बेसे गुवार दं। बेयो हाग्रा एरिया। बेयो साहारबारि होननाय मोनसे गामिनि सेरनि खाथि हाग्रा गेजेरजों थांगोन। लामाया बेनो। बे एरिया नायनो हागोन। दंबावो आरो बेसेबांबा गोजान गुवार हाग्रा, बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबावगोन। खारनानै मेंलायलांबाय आरो बेसे गोजान जाबावगोन बेखौ बुंथ'नो हाया। लोगोफ्रा माखासे दाउ होसोगासिनो दङ बे लामाजों। नोंथांमोननो खोन्थागोन आं लोगोफोरखौ साबैसे दंमोन। नायदो नोंथांमोन, हाग्राया बेसे गुवार दङ। हाग्रा सिङावसो दंफैयो दा। बन लांनो फैदों, दानगासिनो दं। हाबानि बा खस्थ'थार। लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन। बिराद खस्थ' जायगाया। नाय हाग्राखौ।